खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब। आं दिनै दङ नैबे दतमा हालामनि बड'फा फोथाराव, जेरावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्माया सोलिगासिनो दङ। दिनै थामथि सान। बे थामथि सानाव आङो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मानि नैबे दिन्थिफुंसालि, बे दिन्थिफुंसालियाव दङ। बे दिन्थिफुंसालियाव एखुथा मोनसे दिन्थिफुंनाय, जायखौ जों बर' हारिनि बिफा होननानै मिथियो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बिथाङा थांना थानाय समाव मा मा मुवा बाहायोमोन, माबायदि गानजोम गानोमोन, बिनिनो माखासे कालेक्सन। बेखौहाय आं मोनसे खोथाखौ बुंखानांगोन, दतमानि बे थुलुंगाफुरियावहाय मोनसे मिउजियाम बादि खालामना दोननाय दङ। बेहाय फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनखायो। नाथाय नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों गासै रायजो राजाफोरा नुनो हानाय बायदि नैबे दिन्थिफुंसालियाव दिन्थिफैदों। आं केमेरा पार्सन बिथांखौहाय दिन्थिनो खावलायगोन। नैबे मुवाफोरानो जाबाय जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बाहायबोनाय नैबे साथा, केमेरा, प्रेमियार केमेरा, जाय रल थायोमोन, बे रलजोंहाय बे खेबनाय, बेनि माखासे गोसोखांथि नेरसोनना थायो। बेनि उनथिंजायनि बेबायदि जोंनि बड'फा, बर'नि बिफा, बिनि सावगारिखौहाय बेबायदि सेबखांना दोननायखौ जों नुनो मोनदों। दा बेबायदि नैबे फ्लाक्सखौ बाहायोमोन जोंनि बड'फाया, नैबे गिलासावहाय दै लोङोमोन, नैबे सिन्थल साबोनजों दुगैयोमोन। दा बेनि गोसोखांथि महरै बेखौ दोननाय जादों। केमेरा HMT, जाय HMT नि फुल मिनिंखौ जों हिन्दुस्तान मेसिन टुल्स, भारतनिनो मोनसे मुंदांखा कम्पानि, नैबे घड़ीमोन। बे घड़ीखौ बिथाङा गानोमोन। बेनि माखासे खावरि दङ। बिथाङा साहा लोंनाय काप प्लेट, आरो नैबे खोलोम, आं जेथ'बांसिम मिन्थिगौ बेखौ रटमेक होननानै मिन्थिना मोनोमोन जों नैबे खोलोमखौ आं बाहायनो मोननायाव। आरो नैबेखौ चाइनिस खोलोम, जाय दवातजों सोलियोमोन। दा बेबायदिखौ बेहाय दिन्थिफुंनाय जादों। आरो बेबायदिनो आं नैबेहाय दिन्थिदों बड'फाया गाननाय माखासे गानजोम, टावेल, बिनि सिन्देल, बेफोरखौ जुथा, बेखौ आं केमेरा पार्सनखौ मोनफा मोनफा दिन्थिनो खावलायदों। दा बेबायदि आङो नैबेजोंहाय दिन्थिनो खावलायबावदों बड'फाया बाहायनाय नैबे थुफि, बिथाङा गाननाय थुफि, जायखौ जों दिनै बड'फा थुफि होननानैबो बुंनो हायो, बयबो मिन्थियो। बिथांनि मुसुखायाव बा बिथांनि सावगारियाव जाखिनि नुनो मोनो बेनो दङ नैबे। आरो बेबायदिनो आं केमेरा पार्सनखौ दिन्थिफैनो खावलायदों नैबे रेगावहाय दोननाय, जानांगौ बे रेगा बड'फानि नङामोन, नाथाय बेखौ दोनथुमनायाव मोजां जानायनि थाखाय बिथाङा जाखिनि लेखा फरायोमोन, बेहाय आं गांनैसो लेखानि मुंखौ मख'नो सानगोन। किरात जन कृति प्लास बिबुंथि सार, निउक्लियार फिजिक्स, बिथाङा फिजिक्सनि स्टुडेन्टमोन, जों बयबो मिथिखायो। दा आं बड'फानि सोमोन्दै बांद्राय गोलाव जारिमिनखौथ' बुंनाय नङा। बेनि सोमोन्दै आङो सम आरो खाबुखौ लानानै माब्लाबा बिथांजों लोगो मोननाय बा बिथांजों समब्रा समब्रि जाय सुबुं दं, बिथांमोनजों आं मोगा मोगि लानानै फोरमायनो नाजागोन। दा बेबादिनो आङो नै बड'फाया जाखिनि लेखाखौहाय फरायबोयोमोन, नैबे बिबुंसारगिरि, नैबे निउक्लियार फिजिक्स, एटमिक फिजिक्स, दा बेफोर लेखाया बड'फाया फरायनायमोन। आरो माखासे बिनि डकुमेन्टस, बेफोरबो बेहाय दङ। दा बेबादिनो आङो नै बिथिंजायबो बिथांनि रेक, पासपर्ट, जाय जोङो गुबुन हादराव दावबायनो थाखायहाय बे फोरमानलाइया गोनांथि। दा बेबायदि फोरमानलाइखौबो जोंनि बड'फाया बै समावनो दिहुननानै लादोंमोन। अदेबानि सासे सांग्रांमोन, जायनि थाखाय जों दिनै बेखौ बर' हारिनि बिफा होननानै मिथियो। बेबायदिनो आं गोबांखौथ' दिनै बुंनाय नंला। जाखिनि बड'फाया बाहायनाय, जोङो बिथां रुंसारि जानायनि उनावहाय मोनबाय बिथांनि न'निफ्राय बा बिथांनि दोनथुमनायनिफ्राय, बेखौ दोनथुमनो नाजानाय जादों। दा बेबायदिनो बड'फानि माखासे नेरसोनखौ नै बेबायदि दिनैहाय दतमायाव सोलिबाय थानाय, बे दतमानि बड'फा नोगोराव सोलिबाय थानाय 52थि बोसोरारि जथुम्मानि दिन्थिफुंसालियाव बेखौ दिन्थिफुंबाय थानाय जादों। गासै बर' रायजो राजा एबा गुबुन रावारियानो जा, बड'फानि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिलांनो थाखाय नैबे दिन्थिफुंसालियाव दिन्थिनाय नैबे बड'फानि माखासे गानजोम, लेखा, मुवा बेसाद, बेखौ दिन्थिफुंनाया दा बेहाय गाबोनसिम सोलिगोन। दा आं दिनै गोबां खोथाखौ बुंनाय नंला, बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'बाय। गोजोन्थों।